फख्रिया ना हमनाय नायदों जोंहा मेरला ना मोनगोन होमबा ना हमनाय ना mana beha malah mirka kon labbaय फांखासो mirka बेसां लाखो सेरसेयाव मोजां सेरनै ना दा mirकाखौनो लांसां mirका ना होनो मा होनो गोलावा बाथान गोदै जायोलै लावजों जानोबा लावजों जानोबा फिसाखौ लां फिसाखौनो हरदो आधा केजि बेसेबां आधा केजियाव आधा केजि 100 फायखारि मैया माने 200 होदां माबाया बाजाराव 200 थाखानि दिनै बिहरजोबदों गैलानै आं माखौ लांबावनो रौबासो लांगोन आं दिनै हाथ'ला रौआ दङ मोननाय नङा आच्छा नोंनि नामै आं रौखौ मंगलबाराव हरगोन दे आधा केजि लाबाय आं नै मासे बारा हरदो ना नै आयं आंनो गिफ्ट हरबावबायसो मासे बारा हरबावबायसो नै नै आयंनिसो फख्रिया नै निजो नोंफाया बिबाय थायोना बेखायनो ना जागोन नामा र' मालाबा जाहोगोन नोंफाना आलदा गैला आं दखानाव हैनोसै आं फैसाखौ गलाना अखाला दा अखाला फख्रियाव फैदोंमोन नै जाबाय दन्दा बेखौ लाबो मोनै लाबोला नै लाबोला मोनै आधा केजि बिदोंमोन नै ओमफ्राय आयंआ ओरैनो सेरसे हरबाय ओरैनो Muni, udah kalah nih muni lakra. Muni dekat, muni dekat lah. Muni las balik ini. Lokal nak pokoknya ni langpai dah nggak? Ada kilo bisa mana nggak? Yang masih sih hobi ini cuma ada kilo ini order bayar. Muni nalai. Ni pokoknya berat nak dong khai bahaya. Pangkas dong, nak pilih dong katla, bata, mirka. Komolkat, मेला रोखोमनि ना दं आरो बाहाय फख्रियाव लावजों जानोसै जा बेखौ लावजों फख्रि बेलाबबाय बेखौ लावजों जानोसै लावजों जानानै